Hello friends, Bodo by Bodo Job Info official YouTube channel da finally apply link activate जाबाय बेन जाबाय Employees Provident Fund Organization so बेयाव नोंथांमोननि साख्रि ओंखारदों जेराव नोंथांमोना डिटेल्स को मोनखादोंमोन सिगाङावहाय दा finally official notification नायफिनबावगोन and बेनिफ्राय apply लिंकआ एक्टिभ जाबाय so बिनि लास्ट डेट बेनिफ्राय क्वालिफिकेशन बेसेबां नांगौ जों नायगोन दा पोस्टआ मोननै रोखोमनि दङ So बिनि पोस्टआ मोननै रोखोमनि दङ बेनो जाबाय नोंथांमोना स्टेनोग्राफार मोनसे ग्रुप सी गोजा एन्ड बेनिफ्राय सशियेल सिकिउरिटी एसिस्टेन्ट नोंथांमोना मोननै रोखोमनि पोस्ट मोनदों ओके एन्ड बेनिफ्राय बे लिंकआव थुनाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ प्रसेस खालामनो हागोन जों फार्स्टआव बेबायदि मोनो दा जायफ्रा आईडी गैया सो नोंथांमोनाहाय निउआव थांनांगोन जुदि आईडी दङब्ला बानायखाबायब्ला एप्लिकेशन नाम्बारखौ बाव होदो पासवर्ड होदो केपचाखौ होनानै नोंथांमोना साइन इन खालाम बेनिफ्राय डकुमेन्ट्स आपलोड खालामनांगोन दा डकुमेन्ट्सआ नोंथांमोननि फट' साइन नांगोन एन्ड बेनिफ्राय लेफ्ट आर्म इमप्रेसन नांगोन बेखौ नोंथांमोनाहाय स्केन खालामनानै आपलोड खालामनांगोन ओके सो नोंथांमोना मेक्सिमाम 30 किबिसिम आपलोड खालामनो हागोन सो बिदिब्ला बे एप्लाइ खालामबा बेसेबां क्राइटेरिया बैसो फरायनो नांगौ जों बेखौ नायग्रोनोसै बेखायनो नोंथांमोनाहाय माखासे डिटेल्सखौ मोनगोन जोङो दानिया जों बेक थांफिनसै एन्ड बेक थांनानै जों मोनबाय दानिया जों अफिसियेल नटिफिकेशन बेयाव नायनोसै सशियेल सिकिउरिटी एसिस्टेन्टखौ जों नायग्रोनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि ओपन मोनगोन जास्ट ओपनआव थुना हो बेनिफ्राय नटिफिकेशन डाउनलोड खालाम देन बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेयाव डिग्री पास जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय टाइपिं टेस्ट दङ 35 वर्ड्स इंलिशआव लिरनांगोन 1 मिनिटआव एन्ड हिन्दीआवबा 30 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना टाइपिं टेस्ट स्पीड खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय फार्स्टआव रिटन एग्जाम जागोन रिटन एग्जाम पास जायोबा नोंथांमोनखौ टाइपिं टेस्ट लागोन एन्ड बेनिफ्राय बैसो सो नोंथांमोननि बैसोआ डाइरेक्ट खिथाखानोसै 18 निफ्राय 32 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय पोस्टआ नटिसआ नायोब्ला एसटी पोस्टआ 0 बेनिफ्राय अब्लाबो नोंथांमोना नैबे 18 पोस्टआव एप्लाइ खालामनो हायो आनरिजार्भआव आरो गासै पोस्टआ नटिसआव 58 भेकेन्सिस दङ ओके बैसोआ 18 निफ्राय हागोन मिनिमाम बेनिफ्राय 32 इयार्ससिम एसटीआ बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो सो बे जाबाय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस बेनि लास्ट डेट बुङोब्ला सो बिनि लास्ट डेटआ 26 एप्रिलसिम थागोन आरो बेयाव जोंनि एसटीआ पेमेन्ट दानाङा एप्लिकेशन फिसआ निल जागोन सो बे जाबाय सशियेल सिकिउरिटी एसिस्टेन्ट एन्ड बेनिफ्राय जोङो स्टेनोग्राफारखौ नायबावनोसै फैदो दा जोङो स्टेनोग्राफार नायोबा बेक थांनानै जोङो नैबे सेकेन्ड पोस्टआव जों क्लिक खालामना हो देन बेनिफ्राय ओपनआव थुना होदो सो ओपनआव थुनाय लोगो लोगो डाउनलोड जागोन अफिसियेल नटिफिकेशन फाइनाली जाबाय देन बेयाव जानाय लोगो लोगो नोंथांमोना पोस्टखौ बेबायदि मोनदों बे जाबाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ प्रसेसनि आपडेटआ बेयावनो दंखाजोबो एन्ड बेनि लास्ट डेटआ सेम प्रसेस एप्लिकेशन फिस नाङा बैसोआ सेमान दं बेयावबो दा नोंथांमोना 25,000 निफ्राय जागायगोन बे पोस्टआव नाथाय सशियेल सिकिउरिटी एसिस्टेन्टआव 29,000 निफ्राय जागायगौमोन एन्ड बिनि नोंथांमोनाहाय माखासे डिटेल्स दङ बिसिनि सिलेक्शन प्रसेस जाबाय फार्स्टआव एग्जाम एन्ड सेकेन्डआव शर्ट लिस्ट हेन्ड नोंथांमोनाहाय टेस्ट लानाय जागोन ओके माने शर्ट लिस्ट जानाय नोंथांमोना माखासे टाइपिं टेस्ट लानाय जागोन शर्ट हेन्ड टेस्ट थायो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां लिरो एन्ड डिटिसिमबो दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै लिरो एन्ड एसटी पोस्टआव 14 दङ स' नोंथांमोना नुनो मोन्दों एन्ड बेनिफ्राय गासै 185 भेकेन्सि दङ दा बे पोस्टआव नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन अब्लासो हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया मिनिमाम एचएस पास स' बेनिफ्राय अनलाइन बोरै खालामगोन होनोब्ला जास्ट लिंकआव थांबानो जाबाय नोंथांमोना बेयाव खालामनोबा बेयाव थांदो दा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ मोननैबो बेयाव फैनानै नोंथांमोना निउ रेजिस्ट्रेसनाव थांदो स' बेयाव खनसे क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय खालामनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्स दङ एसटीपीआव पेमेन्ट नाङा बा एसटीआव नांखाया टिक मार्क होनानै नोंथांमोना प्रसिडआव थांनो हागोन अब्लानो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन दा साइन स्केन खालामनांगोन नोंथांमोना 10 निफ्राय 200 किबिसिम माखासे दङ हमना ला फट'आ एन्ड बेनिफ्राय साइनआ 4 निफ्राय 30 किबि आरो लोगोसे लेफ्ट आर्माबो नोंथांमोना 4 निफ्राय 30 किबिसिम आपल'ड खालामनांगोन स्केन खालामनानै जाहाथे बेखौ खालामो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना क्लिक हियार टु प्रसिडआव क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव थांनो हागोन अनलाइनावहाय स' बे जाबाय रेस्ट प्रसेस नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम बार्थडे बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय आइडेन्टिटियाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै पेन कार्ड बा भटार कार्ड आइडिखौ होनांगोन नाम्बारखौ होनांगन एड्रेसखौ नोंथांमोना लिरदो प्रेजेन्ट पार्मानेन्ट गासिबो अकेब्ला सेम टिक मार्क होयोब्लानो गाहायना गोजौ फैगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय सिकिउरिटी एसिस्टेन्टआव बक्सआव क्लिक खालामदो स' बेयाव खालामनाय लोगो लोगो बक्सआव नोंथांमोना ओरैबायदि मोनगोन बेबायदि अपसन्स स' बेखौ जास्ट मोनसे सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय केपचाखौ होनानै साबमिट खालामदो एन्ड साबमिट खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोनाहाय आइडि मोनसिगोन आरो जेब्ला आइडि मोनगोन लगइन खालामनानै जास्ट नोंथांमोना माखासे डेटा साबमिट खालामदो अब्लानो फाइनाल साबमिट नोंथांमोना खालामनो हासिगोन एप्लिकेशन फिस थाइसेबो नाङा स' बेनोमोन नोंथांमोननि एमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसननि गोदान साख्रि नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं स' नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो जबखौ नोंथांमोना मोजां इन्टारभिउ होनानै लादो